बड'फा गेजेरथियारि सोलायनाय मावथांखि बायदियै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा खुंगा नैथि खेब 3 बोसोर बैसोनि जोलुर बादायलायनाय खुंफुंनाया दिनै जोबथा। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गासै 24 दख'राफोरखौ लानानै बे जोलुर गेलेनाय हाबाफारिखौ थांनाय 7 आगस्तनिफ्राय जागायनानै 21 आगस्तसिमनि गेजेराव मोनथाम महकुमानि सिङाव थानाय फारियै सिम्बोरगाव गोजौसिन फरायसालि, गेवलां गेलेग्रा फोथार, कुसुगाव पाब्लिक गोजौ फरायसालि गेलेग्रा फोथार आरो मंगलाजरा गोजौ फरायसालि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय जादोंमोन। बेनिनो जोबथा जोलुर गेलेनायखौ दिनै 23 आगस्तआव सिम्बोरगाव गोजौ फरायसालिनि गेवलां फोथाराव गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो। गिबियै जोबथा गेलेनायखौ गेलेयो कुसुगाव दख'रा एबसु आरो औवाबारि दख'रा एबसुनि गेजेराव। बे जोबथा गेलेनायाव मोन्नैबो हानजाया नारा-नाथा नाजालायनायनि गेजेरजों कुसुगाव दख'रा एबसुआ 2 गलाव जोसननानै औवाबारि दख'रा एबसुखौ फेजेननो हायो। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि रोमदोन बसुमतारी बिथाङा। दुलाराय बर' फरायसा आफादनि जे मावथांखि बायदियै जे बड'फा गेजेरथियारि सोलायनाय मावथांखि, बे मावथांखिनि सिङाव गोबां हाबाफारि हाबनानै दङ आरो बिनिनो मोनसे हाबाफारि जे 13 बोसोर बैसोनि नैथि खेबनि थाखाय हौवासाफोरनि जे जोलुर बादायलायनाय, जों बे हाबाफारिखौ खुंफुंदों थांनाय 7 आगस्तनिफ्राय आरो थिग बिदिनो जों देग्लाय एसे आलादा रोखोमै जोङो खुंफुंदों। देग्लाय साब डिभिजन वाइसआव खुंफुंदों जोङो। बेवहाय कुसुगाव साब डिभिजननि थाखाय जों कुसुगाव पाब्लिक हाइ स्कुलनि गेलेग्रा फोथाराव थांनाय 10 आगस्तआव जोङो खुंफुंदों आरो परबजरा साब डिभिजननि थाखाय मंगलाजरा हाइ स्कुलनि गेलेग्रा फोथाराव जोङो 11 आगस्तखालि जों खुंफुंदों। दा बेवहाय जोङो नुबाय जे जोंनि आन्सलिकफोरनि जानानै जायफोर फंबायमोनहा दिनै माने फुटबल गेलेदों, बिथांमोननि जे रोंगौथि गोनां गेलेनाय बाख्नायनांगोन होननानै आङो सानदों। मानोना बिथांमोनखौ जोङो गेलेनो थाखाय जेबो जायगा होनो हानाय जायाखै। बे हिसाबैनो असिलायै जोङो थांनाय बोसोरनिफ्राय एबार नैथि खेबनि थाखाय जोङो बे 13 बोसोर बैसोनि गाहायनि बे जोलुर बादायलायनायखौ जोङो खुंफुंदों। दा बेवहाय जोंखौ बयबो हेफाजाब होदों। दा जोंनि फाइनेन्सियेलि जायफोर जोंखौ मदद होदों, बिथांमोनखौ जोङो बाख्नायनांगोन आरो साबायखर बावो आं क'क्राझार जिल्ला एबसुनिफ्राय। आरो फिजिकेलि जोंनि दिनै नोंथांमोना नुदों गोबां बेवहाय EMनिफ्राय लानानै OSDनिफ्राय लानानै बेवहाय क'क्राझार कलेजनि बारग' माने प्रिन्सिपाल डक्टर सुरत नार्जारिनिफ्राय लानानै डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स अफिसार जेनेबा प्रदीप नार्जारि, साहित्य सभानि सेक्रेटारि जोंसार नार्जारि आरो गोबां जोंनि गेजेराव बेवहाय बिटिआरनि लिगेल एडभाइजार डक्टर बेल्लावखि खारजि, बिथांमोनहा गोबां बेवहाय जोंनि बर' हारिनि माहारियारि आफाद आरो गुबुन गुबुन हारिनि आफाद आरो दोलोनि माखासे दैदेनगिरिफ्राबो बेवहाय बाहागो लाफैनानै मदद खालामफैदों। आरो फंबायमोनहा बेबायदिनो दिनै गावखौनो लानानै एसे साननो गोनां दङ होननानै आङो सानदों। दिनैहाय जिखिनि हायो बेवहाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बादै क'क्राझार जिल्लाया बे हाबाफारिखौ खुंफुंदों जाहाथे दैयाव थाङा होननानै आङो सानदों। मानोना बेवहाय दिनै जिखिनि रोंगौथिनि गेजेरजों दिनै खेलाखौ दिन्थिदों जोंनि सिगाङाव, आरो बिथांमोनखौ नायोब्ला जोङो स्टेट नेसनेल इन्टारनेसनेलसिम थांनो हानाय पजिसननि उन्दैफोर दङ। दा बिथांमोनखौ लानानै थांनांगौनि थाखाय आरो बिथांमोनखौ प्लेयार हिसाबै बानायनांगौनि थाखाय गोबां खामानि दङ। बेनिखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै हारिनि थाखाय खामानि मावगासिनो दङ। आरो बेवहाय बेजों लोगोसे जोङो जाहाथे जोंनि बिटिआरनि ओनसोलाव मोनसे गुबुन हारिफोरनि गेजेरावबो मोनसे अनलायनाय फैयो, मोनसे बिसासा फैयो, बेखौ लानानै देग्लाय जोङो गुबुन हारिनिफ्रायबो जोङो गेलेनो थाखाय बेखौ स्कप होनाय जादों। दा बेनिखायनो जाहाथे जोंनि बिटिआर हालामाव मोनसे गोजोन थासारिया फैयो, आं बेखिनिखौनो आसा खालामदों। आरो बेखायनो दिनै जोंनि गारजेनफ्राबो गोबां दिनै साननो गोनां दङ, सोलायनो गोनां दङ साननायाव। आरो दिनै जोङो हौवासाफोरनिखौ जोङो लानायजों लोगोसे मोनसे क'क्राझार जिल्लाया हिन्जावसानि देग्लाय जोङो खुंफुंदों।
दा बेवहाय जों थांनाय 18 थारिख खालि जों खुंफुंदों मानसिफ्रा गोबाङानो सानो हिन्जाव मानसिफ्रालाय सोर फुटबल गेलेनो हानो मानो जागोन जेबो जानाय नङा गोबां साननाय नाथाय क'क्राझारनिनो जोंहा उफुर्ना नार्जारी बिनानावा गोबां दिनै गेलेनो थाखाय स्कप मोनबाय दिनै मोजां सासे प्लेयार हिसाबै जानो हाबाय दा बेजों लोगोसे जोङो जोंनि माइन्डसेटखौ एसे सोलायनो गोनां दङ दा लेखाखौथ' जोङो फरायनांगोन फरायखाथारनांगोन आरो फरायनायजों लोगोसे जेरै जों स्कुलाव थाङो स्कुलनिफ्राय न'आव थाङो लेखा फरायो गेलेनाय समावबो जोङो जाहाथे फोथाराव जोङो गेलेफैयो बेखायनो जोङो बुंबाय थायो जेरावबो जाहाथे फरायसाफ्रा मावनांगौनि माने जेखौ मावनांगौ बेखौल' मावो जेखौ मावनो नाङा बेखौ मावनो नाङा समखौ ओरैनो थांगार होआबालायनो जों मोनफ्रोमबो बिथिङाव जुदि थिग जायोबा नाजायोब्ला बेवहाय जाफुंसार जानो हायैनि जेबो ओंथि गैया होननानै आङो सानदों जोङो बेखौनो एबार सेन्ट्रेलावबो बेखौनो डिसिसन लादों गामाखालि जों थांनाय समबा थांनाय बोसोराव जोङो क'क्राझार जिल्लाल' नङा गुबुन गुबुन जिल्लाफ्राबो आन्डार 13खौ फालिदों खिन्थु बे सेन्ट्रेलनि नङामोन नाथाय देग्लाय सेन्ट्रेलावबो बेखौ दायथ' लानानै बा जोंनि गेजेराव सावरायलायनायनि गेजेरजों जाहाथे जोंनि गेलेनाया डिस्ट्रिक्ट लेभेलावनो थाबथायाबालायनो सेन्ट्रेल लेभेलावबो बेखौ खुंफुंनो थाखाय हयथ' गाबोन सावरायनानै बेखौ सेप्तेम्बर दानावनो हयथ' बेखौ आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्टखौ हौवासाफोरनि थाखाय बेखौ फालिनो थाखाय हयथ' डिसिसन लागोन खय थारिखनिफ्राय जायो बेखौ सेप्तेम्बर दानावनो खुंफुंनो थाखाय बेखौ थांखि लानाय जादों आरो बै समसिमहालागै जोङो जिल्ला एबसु हिसाबै मोननै टिम क'क्राझार डिस्ट्रिक्टनि गेजेराव जोङो मोननै टिम सायख'नानै बिथांमोनखौ बै समसिमहालागै कचिं होनो थाखाय जोङो 3 टिम खालामदों आरो जोङो बिदिनो गुबुन गुबुन जेनेबा डिपार्टमेन्टफोरजोंबो जों सावरायलायनायनि गेजेरजों सरकारखौ बेखौनो आपिल खालामदों जाहाथे मोजां मोजां जोंनाव गेलेगिरिफोर दङ बिथांमोननि थाखाय जाहाथे सासे गेलेगिरि हिसाबै जाफुंसार जानो हाजासिमहालागै जाहाथे जोंनि सरकाराबो बेखौ दायथ' लाना जुदि कचिं होलांनो हायोबा निस्सय जोंनि बर' हारिनि गेजेराव मोनसे जौगाखांनाया फैगोन होननानै आंहा मिजिंथिनाय दङ बिदिनो नोंथांमोनहा मिथिगौ जे क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव जोंहा 21था दख'रा दङ आरो बै दख'राफोरनि गेलेनाय गेलेगिरि फंबायमोनखौ आङो बेखौनो सिगांग्रो बुंग्रोनो सानदों जे गोबां नारानाथा नाजादोंमोन बिथांमोनहा आरो गोबां मोजां मोजां गेलेगिरिखौ जोङो नुबोबाय आरो बिथांमोनहा गाव गावनि खस्थ'नि गेजेरजों गेलेनानै दिनै रायजो राजाफोरनो दिन्थिनो हानाय गावनि रोंगौथिखौ दिन्थिनो हानायनि थाखाय आं बिथांमोननिसिम गिबियावनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आङो साबायखर बावहरबाय जाहाथे बिथांमोनहा बै फंबायमोनहा जाहाथे जेननायखौ जेबो आदारवाइस लायाबालायनो जेबो दुखु लायाबालायनो जाहाथे फैबाय थानाय समाव आं बेनिफ्राय साबसिन बोरै गेलेनो हायो बेखौनो नाजागोन होननानै आङो मिजिंथिदों आरो दिनै गासै आनसलिकफोरनि गेलेनायनि गेजेरजों दिनै फाइनालाव फैनो हादों जे कुसुगाव आनसलिक कमिटि एबसु आरो औवाबारि आनसलिक कमिटिनि एबसुनि गेजेराव दिनै बेवहाय सिम्बोरगाव हायार सेकेन्डारि स्कुलनि गेलेग्रा फोथाराव दिनै बे फाइनाला सोलिगासिनो दङ आरो बिथांमोननो देरहासार जानो हागोन जायफोर बिथांमोननो जोङो ट्रफिजों लोगोसे माने 15,000 रां बिथांमोननो जोङो केस हरनाय जागोन आरो जायफोरा माने रानार्स आप जागोन बिथांमोननो जोङो 10,000 रां केस आरो लोगोसेयै ट्रफि जोङो हरनाय जागोन आरो जोंहा एबार थार्ड प्लेसनि थाखाय जोङो खेलाखौ एबार फाथिदों प्रथमबारनि थाखाय जों थांनाय बाराव जों बिदि फाथिफेराखैमोन नाथाय दिनै थार्ड प्लेसाव जोंहा थिपकाय आनसलिक कमिटि एबसुआ देरहादों बिथांमोननो 7,000 रां केस आरो जोङो ट्रफि बिथांमोननो हरफानाय जागोन फोर्थ प्लेस बिथांमोना जोंना साउथ क'क्राझार आनसलिक कमिटिया माने मोननो हादों बिथांमोननो 5,000 रांजों लोगोसे ट्रफि जों हरफागोन दा बिनि थाखाय जोङो 3 टिम खालामनानै जोङो दोनदों दा नोंथांमोनहा जोबजासिमहालागै जुदि नोंथांमोनहा बाहागो लायोबा निस्सय नुनो हागोन नोंथांनाव हान्थु सिं गोदोना आखाइनि आसि सिंस्रि दाफोना सानाय आफादावनि सानाय आथिं मिजुनाय सानाय खर' जरा सानाय आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल
बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।